लागाय दि लागाव सिरिबाय एरा सिरिबाय ए सिरिबाय PT Silom Star ga Bandon ya M416 miếng bài नाय जों नालांखौ दानगासिनो दायो नायदो जों नालांखौ दाननायखौ आंजों लोगोसे सासे बिदा दंफायो नायदो गामिनिनो जोंनि आंनिफ्राय गोदोरा बिदा जायो जोङो बेखौ नायदो नोंसोरो माबायदि नालांफोरखौ नालांखौ दाननायखौ मोजां मोनोब्लाथ' लाइक साबस्क्राइब खालामना आरो भिडिअखौ गोदानब्ला आरो जायफ्राबो खामखानायफोर बिथांमोनाबो लाइक कमेन्ट खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आं दिनै भिडिअ जेबा आंजों थाफानाय जों गामिनिनो आं बिदा जायो बिदानिफ्राय खोनासंदो नोंथांमोना भिडिअखौ मा बुङो बियो जों गामिनिनोमोन खिन्थु दायो जों गामियाव थाला बियो हाग्रायाव थांबाय बिस्रा दायो नालं खालामफैदो आरो गावसोरनि सिगांनि गामियाव नालं खालामफैदोंमोन बेयावनो आरो भिडिअ बानायबाय जोङो नायलांबाय थादों भिडिअखौ नुदों दा बेखौ बोखारबानो नुगासिनो दं सोरबाफोर नारेंखल जानोबा दावदैखौ बायनो हागोन सिनाय मोनाखैबा कमेन्ट खालामदो आंखौ सिनाय मोनाखैबा आरो जायगा सिनाय मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय डाइरेक्ट नाम लिरना हो गाहायाव बहुत सिनाय मोनै मानसि दंना आंखौ न'आव दंफायो आं दावदै गामियाव नै न'आ बेनो नारेंखल लांना होदों गैला नारेंखलाबो हानखायजोब्बाय आरो बेनो लास्ट दावदै गामियाव हैनायाबो आंहा गोजानाव मिथिगोन बर्तमान बेंगालराव थायो आं थानायालाय सिनाय मोनदोंबा कमेन्ट खालामना हो माबायाव गाहायनि कमेन्टआव डाइरेक्ट नामखौ लिरना हो आरो सिनाय मोनदोंबा जाया सिनाय मोनदों नामखौ मिथियोबा लिरना होदो मिथियाबाला सोंबानो जाबाय सोर नारेंखल दानदो नारेंखल लांनो नागिरदों न'आव आंनिया रायज्लायनाया ससे सानजारि ससे कलपारासो मानो होनबा कलपारा जायगायाव थांबाय नालाय ओंखायनो रायज्लायनाया मिक्स 12 मिसल जायो आरो फार्स्ट टाइम इउटुबाव हायगोन बेनो ओंखायनो सिनाय मोनदोंबाला सिनाय मोनदों होननानै बुंहर कमेन्टआव आरो उल्टा पुल्टा कमेन्ट होबाथाय नै नायखा सेखाया होखागोन सिनाय मोनाखैबा मोजां कमेन्ट खालाम आरो ओंखायनो खालामबाला 10 बोसोरनि सिगाङाव सोरबाफोर नुदोंमोनबाला आंखौ दायो सिनायना लादो माबायदि जाखो दावदै गामिनि आङो ओमफ्राय दायो बर्तमानथ' न'आव गैथ'वा गैनायालाय दायो नै नारेंखल लांना हायदों आरो न'आव दानगासिनो ओमफ्राय दायो ओजों थाहैबाय जाहा इयाव गैला दायो बर्तमान मानसि गैथ'वा देनां हिनजावलाबा फैगोन हिनजावखौ माला लागोन खिथानो हाया र' फन नायदों सोर खालामदोंथाय नै साल्थि खालामदों साल्थि ओरैनो लोङो आरो साल्थि होनानै नाम खाबद्रायलाया आरो दा गोजानाव हांनायनि टिकेटआ बेनाव दंमोन बेबो थाङोमोन गोजानाव ओमफ्राय दा इयो थांलानो टिकेट केन्सेल खालामबाय दा आंनि टिकेटआ इनाव दंफायो दा लाना हायदोंनो न'खौ लुनो हागौखैलै न'खौलाय बनायबाय थादोंमोन माला जागोनथाय न'आबो खिथानो हाया ओंखायनो खालि मानसि हिनजाव लाबाय थाहैबाय बेयावनो डाइरेक्ट खाथार गैया दोंखायो बुस्थुफोराबो थानल'सो नांगौ हिनजावल'सो मोननांगौ हिनजावसो मोनाखै औ
हिनजावसो मोनाखै गोजानाव थाग्राफोरा इदिनोलै हिनजाव आन्दायो गामिनिफोरा सिगां सिगां नायग्रोयो सोरदो मा खारस'नो सोरदो मा थाङो गोजानाव थाग्राफोरा आन्दायजोबो आंखौलाय दायो बर' होननानै बुङो माबा मुस्लिम मानसि बुङो ओंखायनो मुस्लिम साननानै आंनो सिख्लाफोराबो बर' सिख्लाफोराबो सिथाबनो नागिरा माथो होबासो आरोना माथो होआलासिनो थांबाथाय आंखौ मुस्लिम सानना रावबो माथो होनानैसो बर' सिख्लाफोरा ओंखायनो नायदोब्रा इयाव इउटुबाव आंखौ नायना लादोब्रा आंबो बर'सोब्रा सोरबाफोर बर' सिख्लाफोर नायोबाला आंबो बर'सो मोनसो घन्टासे 1.5 घन्टासो नाङो न'आव थांनो दा थांसिगोन दसे थानानै नारेंखल दाननानै नारेंखल लांसै बेरायबाय माहा बेरायनांगौ बेरायजोब्बाय दा न'आव थांसै आरो होजों थांनाय दिनाबो हायबाय थादों सिगाङाव माबायदिमोन दायो माबायदिमोन नोंथांमोना कमेन्ट खालामलाय जाया नायदों भिडिअखौ माबायदि जाखो आरोना सिगाङाव जेरै सिगाङाव माबायदिमोन दायो माबायदि कमेन्ट खालामना हो आंबो एसेबां पाता गैया नालाय सिगाङाव माबायदिमोन नोंसोर नुनाय बायदियाव नोंसोरनि मेगनाव माबायदिमोन आरोना 10ता लांगोन नारेंखलखौ नायनोसै लांनो हायो ना हाया गारियाव माइरंबो दोङो मैया कन्ट्रलनि माइरं मोननाय बेखौबो लाना हांसै दंहा गामियाव माने इयाव थाबायना नायदोंमोन आरो आङो माइरं लांनानै हायाखै हायनायालाय ओमफ्राय खबर मोननायखाय लाना हांफाजाबनोसै आरो मैया लायखाबाय दोङो इयाव नारेंखल दानो रोङा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम दानदों जादोंना जायाखै बेखौबो कमेन्ट खालामना होलाय बाहाय नै बिदि दानदों नारेंखलखौ बाहाय जादोंबा जादों जायाखैबा जायाखै होननानै बाहाय कमेन्ट खालामना हो नै खाथियाव नायना ला नै इयाव रावबो थाला जाहा दंहासो थाजोबो इयाव ओरैनो न'बा न'ल'सो दायो बारि दोङो न' दोङो गय दोङो बेल'सो जेबो गैला उनाव हिनजाव लाजोबबासो हाबा जाजोबबासो इयाव थाफैनाय जासिगोन गासिबो हाबा जाजोबाखै नालाय सासेल'सो जादों दिनै इउटुबाव हायनाया दिनैसो फार्स्ट टाइम दे आङो नायना लादों ओंखायनो मोजाङै दिनै इउटुब ब्लगाव हायनाया दिनैसो फार्स्ट टाइम गामिनियानो सोरबाफोर सिनाय मोनाबाला साननाङा आरो हाब बेबो बिसोर गामिनिसो होननानै गामिनियानो न' खाथिनिसो बोख्लायनोबो हालामोन ना रावबो इयाव औवा दानना दोननायमोन खालि खेला मोनसेबो गैला औवायानो सोर लांखोथाय एसे खेला औवाफोरानो थायाना मालाय इयाव रावबो थायाना जा न'आव बेसेबां औवा दाननायमोन इयाव दाखालिसो 10 दालसो बारा जागौमोनदां खेला मोनसेबो गैला औवायानो सोर लाङोलै इउटुबाव नायदोंबाला सोर बाहाय आंनियाव कन्टेक्ट खालामना हो नाम्बारबो होगोन आं 7022 इयाव गाहायाव होगोन नाम्बारखौ औवाफोरखौलाय मानो लांदो खालि थागोन ना ने मालाय न'आवनो थागोन ना सोर लाङो लाङाबालाय गैयालै मानसि थायाबा रावबो थाया जेबो बुस्थु थाया ओंखायनो जायाखै र'
Bidi loंनो गाबदों. नारेंखला तो गिदिर-गिदिरमोन नै नायला नै गिदिर-गिदिर बारना दंफाङाबो थिगानो थिगाला Gera. बिराद गिदिर-गिदिर आरोना खमबाबो थाइसेयाव 10 केजि जागोन नामा कमेन्ट खालाम बाय खै केजि जागोन ओमफ्राय दाननानै इसां ओंखारदों आरोना बुस्थुआनो इसां जादोंना जायाखैबो बेखौ बाहाय कमेन्ट खालाम फार्स्ट टाइम दानो दिनै पहले बार कट रहा है नारियल आज फर्स्ट टाइम अगर नहीं हुआ तो कमेंट कर सकता है नहीं हुआ बोल के लेकिन गंदा गंदा कमेंट नहीं करना जो कमेंट कर रहा है अच्छा कमेंट करो उसके लिए तो सीखना पड़ेगा ना अभी नहीं सीखा तो कब सीखेगा शादी होने के बाद सीखेगा तो बीवी गाली करेगा ना बोल रहे हैं पढ़ने निकले वाले इसलिए अभी सीख के ले रहा है से दूर रहना चाहिए 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ये मेरा घर है पर अभी यहाँ पे कोई नहीं रहता है मेरा घर दूसरा जगह में गया है तो अभी ये इसमें पुराना घर में घूमने के लिए आ रहा मैं ऐसे देखने के लिए तो 3 दिन हो गया आके आज घर जा रहा है तो इसलिए नारियल भी घर से निकल के लेके जा रहा है अभी पूरा इसे गोटा लेके जाएगा तो पूरा वजन होगा ना एक ही देखो 10 कम होने से भी 10 केजी का सामने है ये तो कैसा लेके जाएगा एक ही बैग है तो इसलिए छोटा छोटा करके काट के लेके जा रहा है जो पहले फोन किया था ना ये था तो मैंने बोला ना एक दोस्त फोन कर रहा है बोल के तो ये था अभी पहुंच गया इधर ही आ गया मेरा वो अभी जाने वाला था बेंगलोर पर नहीं गया वो टिकट कैंसिल कर दिया वो मेरा टिकट वो लेके गया था अभी लेके आके दे रहा है वो पहले मैं सूखना मछली जैसा था अभी देखो कैसा हो गया अभी तो क्या बोलेगा यार बोलने से भी आप लोग जो बोलना है कमेंट में बोलो मैं नहीं बोलेगा अभी हम लोग का लैंग्वेज बोडो है पर मैंने वो बोडो में भी बोल दिया अभी जो बोडो नहीं समझता है तो मैंने वो हिंदी में बोला है तो अगर जो बोडो नहीं समझता है वो हिंदी में समझ लो अगर जो हिंदी नहीं समझता है पहले बोडो में बोल दिया वो तो समझ लेगा लेकिन ये मेरा चैनल नहीं है मेरा दोस्त का चैनल है फिर भी पहले बार यूट्यूब में आ रहा है तो इसलिए अगर बुरा नहीं मानना अगर नहीं हुआ तो Kira salah itu nuang deh. मेरा बोलने का नहीं हुआ तो बुरा नहीं मानना Leng dulu mulai dengan. लेकिन जो कमेंट कर रहा है अच्छा कमेंट करो हाँ मेरा भाई बहन लोग अगर अच्छा कमेंट नहीं करेगा तो देखो हाथ में क्या है उसी से देगा घर पे आके देगा बुरा नहीं मानना ऐसे बोल रहे itu bukan itu aku serlangdeu anu खोन्थाहर aku serlangdeu anu खोन्थाहर याव इसां औवा दोंमोन दानो बुंदों आङो मालायनि बुस्थुखौ दांनाङा बेलेगनि बुस्थुखौ दांनाङा ब्रा आंबो जुदि बेलेगनि बुस्थुखौ दांबाला रागा जोंगोन ना ओंखायनो बुंदों आरो आङो हामा मोननाङा नोंथांमोनाबो जाया जाया नायदों नोंसोरबो हामा मोननाङा मोजांसो बुंदों आङो मानसि गैयानानै जेनेबा माबाफोरखौ थाथों इयावनो सेवलांथों जेबो नङा दाबो लांबाय जेबो नंला लांथोंसै बेयाव बलफिन लांथों गियार लांथों जेबो नङा लोङोब्रा गावहा गिलास लायबानो जायो न'आवनो खाथियावनो गिलास दोङो बोरै लोंनो गोलैजोबगोन माथो गिलास लाना हरब्रा खारनांगौ मालाय नोङो नै इखो जागोन गोलैजोबगोन माथो Video barang tuh dengan dia. नों लोंबाय Loंला नोङो? Wah, मोदोम जानो नांदों दे. खैजि दंमोन ना बिदिया नों लोंबाय
Dia pulgun dah suatu nih, sumberan enggak. Si mau gapiakhै Ang bisa bundo. Lanjut bisa lang. Kan kau silang kagen di. Kau silangeuna malang Siapa nang kan Singo sih? bari baru kurusnya singo. geurleu Dia ba sama tuh. Sono hin sih bisa kalau kana mun. Kejin dengar. Hah? Kejin dengar. Soita. Abin dai soyun dengan ang derhad. Surabai. wah Ang tui sang lang kan sih. Surabai. Bisa. kalau hati ini gede are Hmm. pakai siap-siap partnernya Jangan lupa, mari di ketemu mana? Siapa?